खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बर' लेंहरलायबाय। नै दायो जोङो कभार मिउजिक भिडिअ शुटिं खालामगासिनो दङ। बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि नायलांबाय थादो शुटिंखौ माबायदि खालामो। लोगोफोर गोदान मिउजिक भिडिअ फैलायसिगोन। नै एक्ट्रिस आबि, नै डाइरेक्टर आबि। खुलुमबाय नोंथांमोन। आंनि OS चेनेलाव नुनो मोनगोन बेखौ OS चेनेलाव नोंथांमोना नायबानो जाबाय। रिलिज डेट उनाव डिक्लेयार खालामगोन। दिस इज फार्स्ट शुटिं। स' नोंथांमोना नायलांबाय थादो रेकर्डिं टाइम माबायदि खालामो। दाथ' मोनथिखाबाय मा होनदों बिथाङा, जों नायलांबाय थानोबा। बेथ' आंनि लावसालि। आंथ' नै जोबोर गोजांबाय। दिनै फार्स्ट टाइम सुइटार गानबाय आं नै। दा शुटिंआव थांनि अखा बोथोरनि नै जि अखा बांखा। गोरिबथार बिदिसो जागोन नालै। आच्छा बार आङो एसे देखायलांगोन दे नोंथांमोननो। नायबानो जाबाय हाब्लां नायब्लां गुब्लांफोरखो। दैया जोंना दैयाव सोलिगासिनो आरो दिनैहाय जोंना सोलिबाय थानो। नायदो लोगोफोर। जाबाय दे आरो खारबाव। दे माबायदि खालामदोंमोन? ओमफ्राय दे र' साखा खालामनांगौ नामा बेफोरखौहाय। दे मोजां दे 1 2 3 खार। जाबाय बेबायदि हाग्रा लेवाराव शुटिं खालामनो फैदोलै। नायलाय माबायदि। आं गियोलै। थांनो ओमफ्राय लुवार दा खर'मानि मोनना थांगोन बायदि मोनबायसो आं। नै एबारना माइ बारि नैया जोंहा आब'आबो हाखर सेराव माइ बारिया बारलांनो हागोन बेयाव। अखा बोथोराव मा गान जानो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ। आंनाव मानसिया सिबाबो
Gila deh aku. One, roll. One, roll. Oh, make. Gubuh moनसे गो थांलायनोसै लकेसना सोलायलायनोसै दाबसेयावनो खालामबाय थायोबा मानसिफोरा नायनाय नङा ना ओमफ्राय अखा सिजोब्बाय जागोन बिदिबा आंना जालायलाङाहाय आंना र' जाथ'बाय र' उरियासिनो जायाना मोनसे जायगायाव जोबलायबाय नै दानाबा आरो गुबुन मोनसे जायगायाव थांलायनोसै गोजांबाबो उपाय गैया बेसोरा बिबनांफोरखौ एसे हेल्प खालामनांगोन ना नै लोगोफोर बेयाव फैलायबाय जों दानाबा नै ओरैबायदि अखा बांखा हाग्रा बंग्रा मंगल जंगल गासिबो दंजोबखायो नै लोगोफोर जोंना शुटिंआ बेनो जोबथा जाथ'बाय अखायाव खालामनाय शुटिंआ माने मेसें बोथोर सफैदों नालाय अखायाबो माला हायो कुनु गेरेन्टि गैया ओंखायनो अखा हानाय समावनो अखानि खिनिया शुटिंखौ जों बेयावनो खालामजोबना लानानै जों फोजोबथ'बाय थाबैनो रिलिज जागोन बयखौबो नायनो थाखाय खावलायबाय लोगोफोर